hurnya. Oh, bos, pilih terbot. Ini. Oh, bisa. Guna kulai ben aku cium. Ya, Oi beta जोंखौ दाख्लै बुना हरनाया दिनै बाले गल नों बिथा खोनसै नामा बस नोंसोर आंजों दिनै गवा बिजोंनो एफा बुरजा बुलायो नामा मोसौफोर माखासे फै ओरै ओइ बस बेखौ थिनहरनोसैलै ओइ थांदो होद बे जाला ओइ नों थांदो ओइ सिखार फैफिन ओइ बेबो जालालै ओइ थांदो नों थांबावदो होलै हो मा जाजोबखो थांबावदो नोंनो थां दांखावना हो सालाखौ सेक्रेटारि नों थांदो होद गैलाबो नामा होद बेथा होद जाला सिमाफोर खादो बुसिगोन आङो हाय आदा आंखौ सिनायदोंना जारुवा सोरमोनलाय दाख्लै जोंखौ बासायनाया दासो सिनायदों आङो मुङालाय माथो आंनि मुङा बिलिफां बुङो आदा नोंनि फन नाम्बारखौ हरनो हागोन ना दे लादो 99 57 1980 74 दे होमबालाय आदा मालाबा लोगो मोनलायसिगोन दे होमबालाय बिलिफांनासो फन हरसैलां हेलौ आदा मा खालामदों ओरैनो जिरायलाबायनानै दङ आंखौ सिनायदोंना आं रजे आदा माथो खौरांमोन आंखौ लोगो हमनो हागोन ना दा बेलासियाव हागोन मानो हाया जानो खिथादो जायगाया बबेहाय मानासनि लामा सेराव दे दा थांगोन आङो दे होमबालाय आदा दोनथ'लायनोसै
दाबो फैयारा गोबाव जाबाय नामा जारौ बारा गोबाव जायाखै मानोबा लेंहरदोंमोन जारौआ आदाया गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा बुं गाज्रि मोनलायनाया मा बाथ्रा बेलाय बुं आदानाव मोजां मोननाय दंना गैया दंनायालाय दंमोन सिगाङाव दा गैला आदा आं नोंखौ मोजां मोनबाय नोंसो मा सानो आं दा मा बुंनो साननैसोनि उनाव मोनसे हेल' दे थांगासिनो आङो सोरमोन बेलाय रावबो नङा आफासो न'आव लिंहरदों थांनोसै थुदो बिसोरखौ बसनो खिन्थायाबो जाबावगोन Maksiki menang ke sekretari. Kursi dong, bos. Guna karet ha? Kodal gaya na, bos. Bos Masih di sini. Warahmat, jalan sini pak. Ada singa di sini. Bos लामाजों फैबाय थानाय समावनो दाख्लै जोंखौ बुना हरनाय सेंग्राखौ लोगो मोनदों बस आरो बेजों लोगोसे रजायाव दंफायोमोन Pak, बस hari ini si mana kumpul orang nama? दालाय बुवाखै बस Bos, dia macam tu orang bos. आं मोनसे आइडिया सानदोंमोन बस मा आइडिया थुदोला बस बिनि गार्लफ्रेन्डखौ हैसै नामा आंबो बे आइदियाखौनो सानदोंमोन बस Tiba dong bos. Isi kamar yang paling malam kan bos. Udah bos Tuh, neng salah neng aja. Sampai bisa berjaya.
माथो सुइसुबसो र' खेनसे हरबावनोसैला माथो सुइसुबसो मा जामारदों बेलाय र' लामायाव लोगो मोनगोन खोमा ओइ आसोल नों मिथिदोंना मिथियाखैब्रा माखौब्रा आंथ' जेबो खोनायाखै माथो जाख्रुमनि मानसिफोरा रजिखौ बुथारना गालांबाय नो मा मैया जाथाय जायोब्रा बेलाय क्लासला थौलाय खाथियाव थांनो ओइ बिलिफां मा माथो जाख्रुमनि मानसिफोरा रजिखौ बुथारना गालांबाय नो माथो आंलाय जेबो मिथियाखै उले आसोल आंबा मिथियामोन आंबा नैसो खिथादों दे होमबा आसोलफोर थांलायलायदो बेस्रा गाज्रिसो मोनबाय नामा